खुलुमबाय, आं जनालि बर'। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आंनि जनालि रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 9 सेप्तेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव बासेर आली मुंनि सासे फालांगिरिखौ बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि एबा मास्टार माइन्डआ हमजाबाय। बासेर आली बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि अखिरुल इस्लामखौ मैया हरनि 2 रिंगासो समाव पुलिसआ होसो होसो हमदों। अखिरुल इस्लामनि न'आ बिलासिपारानि बागमारियाव होननानै मिथिना मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि सौथारानि गुदु ओनसोलनि दरसे गामियाव पुलिसआ अखिरुल इस्लामखौ होसो होसो हमदों। बिलासिपारा महकुमानि एसटिपिअ डक्टर श्रीमती रेखा फुकननि दैदेननायाव आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मख'नो गोनांदि 3 दान सिगां 25 मे खालि बिलासिपारा नोगोरनि 8 नं वार्डआव थानाय भैरबखन्डनि फालांगिरि बासेर आलीखौ गावसिनि न'आवनो हाबनानै दुथांफोरा .0 जाथायनिफ्राय गुलि गावनानै बुथारदों। ओरैहाय मा जाहोननि थाखाय बासेर आलीखौ बेबादि खास्रि बिस्रि गावथारखो, बेनि जाहोना दासिमबो सोराङाव फैयाखै। नाथाय बेखौ मानि थाखाय बुथारखो आरो बे जाथायजों सोर सोर लोब्बा दं, बेखौ मिथिनो थाखाय दायो पुलिसआ जेरा होनानै सोंगासिनो दं होननानै खौराङाव फोसावदों। उत्तर प्रदेश रायजोनि खुरजान नगराव सासे 13 बोसोर बैसोनि मेलेमारि जेंना गोनां हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै गोब्राब जोखोम खालामदों। जेब्ला हिनजावसा गथ'आ गामियाव गेलेगासिनो दंमोन, अब्लानो सासे दुथां खानाया मुंनि सुबुङा खाबु लानानै बे गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। उनाव गथ'आ हरखाब देहाया गाज्रि जाबोनायाव बेफोर जाथाया सोराङाव फैयो आरो दायनिगिरि दुथां खानायानि बैसोआ 30 बोसोरमोन। दा बिथांखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामनाय जाबाय। दुखुनांथाव बाथ्रा, मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो जिउ गोमाबाय सासे 14 बोसोर बैसोनि गथ'आ। खौराङा साननैसो सिगांनि, नाथाय फोसावनाया गोनांथार। सैमा अरनानै थैदों सासे गथ'आ। गाजियाबादनि बिजयनगर थाना सिंनि सरनसिं कल'निनि थाखो 8आव फरायनाय गथ'नि मुङा साहाबासमोन। न'आव सैमाजों अरजानायखौ खोन्थाना लायाखैमोन। बेनिनो फिथाइया गिथावना जाहैबाय। दानसेनि गेजेरावनो जिउ गोमाबाय सैमा अरनाय बेरामजों। नखर आरो आंगोफोरा बे बाथ्राखौ गोरलैयै मानिना लानो हायाखै। सैमा अरनायनि सानबा सानद'सोनि उनावनो सैमा अरनायाव जानाय लैखोनफोरखौ नुनो मोन्दोंमोन। गथ'आ गावखौनो खोमसि खथायाव लाखिदोंमोन। गथ'आ दैफोरखौ नायनो हाया जादोंमोन। बारफोरनि थाखायबो असान्ति जादोंमोन। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला गथ'आ एरसोदोंमोन सैमाजों अरजानाय बाथ्राखौ। सोरबाफोर रायज्लायनो लुबैयोब्ला गियोमोन बियो। बेफोरखौ नुनानै देहा फाहामसालियाव लाना थांदोंमोन बिमा बिफाया। दिल्लीनि एम्सआवबो लाना थांदोंमोन बिखौ। बेनि उनाव समबारखालि बुलान सहराव आयुर्वेदिकनि फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोन। बेनिफ्राय न'आव फैफिननाय समावनो गथ'आ जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों। नखरनि सुबुंफोरा न' खाथिनि सैमायानो बिखौ अरदों होनना अजद होदों। आवगोलावबो बे सैमायानो गोबां सुबुंखौ अरदों होनना फोरमायथिदों। दायो मालिकनि बेरेखा अजद होदों। गाजियाबाद मिउनिसिपाल कर्परेसनाबो गनायथि लायालासिनो सैमा फिसिनायनि थाखाय नटिसबो हरदों होनना मिथिना मोन्दों। BPFनि मावथि आरो मददगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। BPFनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि, जाय BPF दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव हाबहैदोंमोन, बिथाङा दा BPF दोलोआव हाबफैफिनसिगोन। बिथाङा अफिसियेलि नबेम्बर दानाव नङाब्ला बेनि सिगांनो जयेन जागोन। नाथाय बिथाङा दानिफ्रायनो BPF दोलोनि जानानै मेल मिटिंफोराव बाहागो लानानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। इमानुएल मुसाहारि बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला बिथांनि मददगिरिफोराबो फ्रायानो BJPआव रिजाइन होनानै BPF दोलोआव हाबखाबाय। गावबो अदेबानि इमानुएल मुसाहारियाबो नबेम्बर दानाव नङाब्ला बेनि सिगांनो BPF दोलोआव हाबहैगोन होननानै फोरमायथिदों। बेनि थाखाय हाग्रामा महिलारिजोंबो सावरायखाबाय। सिगांनि समाव जि जाबाय जालांबाय होननानै BPF दोलोआव फैफिननो आगान होनो थांखि लानायखौ फोरमायथिदों बिथां इमानुएल मुसाहारिया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि दानि सोरखाराव माबा मोनसे खामानि बा जेंनाखौ लानानै मावनो गोनां जायोब्ला काउन्सिलाव ना आसाम सरकारनाव थांनो बेबादि गोनो गोथो मोनसे थासारि जायो। बेनि अनगायैबो गोसो जायोब्लानो तामुलपुरखौ जिल्ला फोसावनाय, गोसोब्लानो जिल्लाखौ सिफायफिननाय आरो फिन जिल्ला फोसावफिननाय, बेबादि गोसोबादि खालामनाय थासारि जादों होननानै फोरमायथिदों इमानुएल मुसाहारि बिथाङा।
क'क्राझाराव पृथिबीर राज बिथांनि गोख्रों बिबुंथि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा EM राकेश ब्रह्म बिथांखौ गोसोम दावखाजों रुजुनानै गोख्रों बिबुंथि लाखिदों पृथिबीर राज बिथाङा। काला दावखा बा दावखा गुसुम काला काउआ एजन বা কালা কাউৱাৰ দৰে বা দাউখা গুচুমৰ দৰে দেখা এজন UPPL দলৰ নেতাই কৈছে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ মধ্যস্থতাকাৰী কিবা হেন তেন কিবা কিবি। কিন্তু মই তেখেতক এটা প্ৰশ্ন উত্থাপন কৰিব বিচাৰিছোঁ। তেখেতৰ নামটো মই ইমান ভালকৈ নেজানো, কিবা মানুহবিলাকে দাউখা গুচুম বুলিহে কয় তেখেতক। কিন্তু মই তেখেতক জানো যে তেখেতে BPF দল যেতিয়া BTCত চৰকাৰত আছিলে তেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীৰ ভৰিত মানে ভৰি গেৰুৱা ছাতি বা ভৰি চেলেকি তেওঁ বিভিন্ন কণ্ট্ৰেক্ট কৰিছিলে। হাগ্ৰামা মহিলাৰীৰ BPF চৰকাৰ BTCত থাকোঁতে সেই কালা দাউখা নামৰ EM গৰাকী বা কালা কাউৱাৰ দৰে দেখা EM গৰাকীয়ে সেই হাগ্ৰামাৰ ভৰি চেলেকি বা হাগ্ৰামাৰ গেৰুৱাত পৰি তেওঁ বিভিন্ন ঠিকা লাভ কৰিছিলে। আৰু ঠিকা লাভ কৰাটো কোনো অপৰাধ নহয়, বিভিন্ন ঠিকাদাৰে ঠিকা কৰিব পাৰে। কিন্তু যদি 100 টকাৰ ঠিকা আছিলে তাতে তেওঁ হয়তো 20 টকাৰো কাম কৰা নাই। এইটো হ'ল সেই কালা দাউখা গৰাকীৰ কিবা ৰাকেশ না কিবা নামটো মই পাহৰি গৈছোঁ। আৰু এটা কথা, সেই কালা দাউখা বা দাউখা গুচুমৰ BTR ৰেকৰ্ডৰ মোক মধ্যস্থতাকাৰী বুলি কৈ যে তেওঁ কিবা এটা সমালোচনা কৰিছে। ঠিক আছে, মই বাৰু মধ্যস্থতাকাৰী, কিন্তু সেই কালা দাউখা বা দাউখা গুচুমৰ BTR ৰেকৰ্ডত কি কণ্ট্ৰিবিউশ্যন আছে? তেখেতে কেতিয়াবা জংঘলত এদিন গৈ পাইছিল না কেতিয়াবা দুখ দৰত হোৱাতে যিবিলাক আমাৰ সেই সময়ৰ NDFBৰ ভাইসকল আছিল তেওঁলোকৰ কিবা পৰিয়ালৰ দুখ দৰত হওঁতে খবৰ লৈ পাইছিল না শান্তি আলোচনাৰ সময়ত তেওঁ ক'ত লুকাই আছিল? তেওঁতো ইলেকশ্যনৰ সময়ত নিজে দুইতালীয়া হৈ আছিল যে BPF জিকিলে মই BPFৰ লগত যাম, UPPL জিকিলে UPPLৰ লগত যাম। তো গতিকে তেওঁক মই নিজে উত্তৰ একো দিব বিচৰা নাই। কাৰণ কথাটো হ'ল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত মোৰ ব্যক্তিগত সম্পৰ্ক বহুতে ভাল। মই চিধা কথা কোৱা মানুহ। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত মোৰ ব্যক্তিগত সম্পৰ্ক বহুতে ভাল। মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ব্যক্তিগতভাৱেতো আক্ৰমণ কৰা নাই, ৰাজনৈতিক বিষয়লৈ আক্ৰমণ কৰিছোঁ। আৰু দাউখা গুচুম বা কালা কাউৱাজনে মোক ডাইৰেক্ট কিবা ব্যক্তিগতভাৱে আক্ৰমণ কৰিছে, মই নাভাবোঁ তেখেতক মই কিবা ডাইৰেক্টভাৱে আক্ৰমণ কৰিম। কাৰণ মই UPPL দলৰ প্ৰমোদ বড়োকে চিনি পাওঁ ভাই। মই BTR ৰেকৰ্ডৰ মধ্যস্থতাকাৰী আছিলোঁ। গতিকে মোৰ মান মৰ্যাদাটো BTR ৰেকৰ্ডত যাৰ অৱদান আছে তেওঁলোককে চিনি পোৱাটো হয়। মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক চিনি পাওঁ, লৰেঞ্চ ইছলাৰী ডাঙৰীয়াক চিনি পাওঁ, মই চাওৰাই গৰাক চিনি পাওঁ, ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াক মই শ্ৰদ্ধা কৰোঁ, গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়াৰ লগতে মোৰ যদি ৰাজনৈতিক মতবাদ থাকিব পাৰে তথাপি মই শ্ৰদ্ধা কৰোঁ, মই ধীৰেন বড়ো ডাঙৰীয়াক শ্ৰদ্ধা কৰোঁ। কোনোবা কালা কাউৱা দাউখা গুচুম ঘপককৈ ৰাজনীতিত টপকি পৰিব ক'ৰ পৰা আসমান চে গিৰা খজুৰ মে টপকা তেনেকুৱা ৰাজনীতিবিদক মই উত্তৰ দিব নিবিচাৰোঁ। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই যদি কেতিয়াবা মোৰ কথা কিবা কয় মই অতি সন্মান সহকাৰে তাক মই আঁকোৱালি ল'ম। আৰু মই পাৰিলে যদি তেওঁ কিবা মোৰ কথা ভুল কয় সন্মান সহকাৰে কনষ্ট্ৰাক্টিভ সমালোচনা হিচাপে মই গ্ৰহণ কৰি তাৰ মই প্ৰত্যুত্তৰ দিম। এইখিনিয়ে মই ক'ব বিচাৰিছোঁ। আৰু লাষ্টত পুনৰ এবাৰ মই এইখিনি কথা আপোনালোকৰ জৰিয়তে ক'ব বিচাৰিছোঁ যে যদি UPPL দলে নিজৰ সমৰ্থন অত্যাধিক থকা বুলি BTCত এটা স্বপ্নত থকা বুলি তেওঁলোকে অনুভৱ কৰে বা তেওঁলোকে যদি ভাবে যে আমিয়ে BTCৰ হৰ্তা বিধাতা, তেতিয়াহ'লে অকলশৰীয়াভাৱে কোকৰাঝাৰত নিৰ্বাচন খেলি জিকি দেখুৱাওক না কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটোত। তাতে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ বেয়া, পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেছ মধ্যস্থতাকাৰী, ক'ত কথাটো আহে? মই আপোনাক কৈছোঁ আপুনি জিকি দেখুৱাওক, আমি জিকাটোও আপোনাক বিচাৰোঁ। আপনি জিকক না ভাই। UPPL দলে কোকৰাঝাৰত অকলশৰীয়াভাৱে নিৰ্বাচন খেলি জিকক 2024 চনত, তাৰ কাৰণে মোৰ শুভেচ্ছা থাকিল। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोननिसिम सौहैनो हानाय बादि। एसेनोसै, गोजोन्थों।